चक्रशिला वाइल्ड लाइफ सेंचुरी बेंखनाव थानाय बावखुंग्रि हाजोनि साल बिफां दानफायनायनि सायाव चक्रशिला वाइल्ड लाइफ रेंज चक्रशिलानि फरेस्ट रेंज अफिसार आईसी रिमोन सोरां मुसाहारिया गोख्रों रावजों फिननाय होदों। कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय चक्रशिला वाइल्ड लाइफ सेंचुरीनि बेंखनाव थानाय बावखुंग्रि हाजोनि साल बिफां दानफायनायाव हाग्रा बिफानखौ जेबो उदिस गैया होनना माखासे खौरां बिजोङाव बुंनायनिफ्राय गोजानाव थानो खावलायदों आईसी रिमोन सोरां मुसाहारिया। इलिगेल एक्टिविटिस खालामग्राफोरजों जों खुनुदिन कमप्रमाइज खालामबोफेराखै, खालामाखै आरो उनावबो जोङो खालामनाय नङा। आईसी रिमोन सोरां मुसाहारिया खौरांगिरिनि गेजेरजों गोख्रों रावजों फोरमायदों दि जाय बिफां मुराखौ देखायनानै खौरां बिजोङाव बुंदोंमोन जे बिफां दाननायखौ चक्रशिला वाइल्ड लाइफ रेंजनि सुबुंफ्रा जेबो उदिस गैया होननानै बे बाथ्राया नंखाय। जों थाद'नाय गैयै जोंनि स्टाफफ्रा खस्थ' खालामनानै पेट्रलिं खालामनायखायसो डिउटि खालामनायखायसो जों बे दंफां दाननायखौ मोनदों आरो सिज खालामनानै लाबोनो हादों। आरो जुदि जोङो उदिस गैयाब्ला जों जुदि डिउटि खालामाब्ला बे इसिबां ग्रोम ग्रोम गय बारि बायदि ग्रोम ग्रोम साल बिफांफ्रा सालबारिया दिनै बोरै दङ? मानोना जाय बिफां मुराखौ देखायनानै खौरां बिजोङाव होनाय जादोंमोन बे बिफां मुरानि थुख्राफोरखौ सिज खालामखानानै लाबोनानै हमनाय जाखादोंमोन। जुदि जों बिफां दाननायखौ जेबो उदिस गैयाब्ला माब्रै जों बिफां दाननायखौ मोननानै सिज खालामनानै हमनो हाखो होनना गोख्रों रावजों बुंदों। मानोना जेब्लानिफ्राय हाग्रा बिफाना चक्रशिला वाइल्ड लाइफ सेंचुरीनि हाग्रा ओनसोलाव रैखाथि होबोबाय थानाय समनिफ्रायनो बिफां लाइफां दानस्रांनायनि सायाव नोजोर होबोगासिनो दं। लोगोसे चक्रशिला वाइल्ड लाइफ सेंचुरीनि बेंखनाव थानाय बावखुंग्रि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ हाग्रा एबा बिफां लाइफां दाननायाव रैखाथि होनो थाखाय हाग्रा बिफानखौ मदद होनो आईसी रिमोन सोरां मुसाहारिया खावलायो। गिबियावनो आङो जोंहा बड'लेण्ड बुब्लि रादाब चेनेलखौ गोजोननाय बावहरबाय जोंनि खावलायनायाव जोंखौ कपारेसन खालामफैनायनि थाखाय। जे दाखालि साननैसो सिगां जोंनि निउस पर्टेलफ्राव मोनसे जोंनि बे चक्रशिला वाइल्ड लाइफ सेंचुरीखौ लानानै मोनसे निउस भाइरेल जादोंमोन। दा बेनि सायावनो आङो जोंनि चक्रशिला वाइल्ड लाइफ रेंजनि जानानै खेंफोरथि होनो ओंखारदों। जे बे निउसाव बुंनाय जादोंमोन जे चक्रशिला वाइल्ड लाइफ सेंचुरीयाव दंफां दानदों, गोथां गोथां बिफां दानदों आरो बेनि बागै बा बेनि सोमोन्दै डिपार्टमेन्टआ जेबो उदिस गैया होननानै। दा बेखौ आं ओरैबायदि सानदों जे जाय बिफां मुराखौ देखायनानै बे निउसाव बुंनाय जादों जे बिफां दाननायखौ डिपार्टमेन्टनि मानसिफ्रा बा जोंनि चक्रशिला वाइल्ड लाइफ रेंजनिफ्राय जेबो उदिस गैया होननानै, बियो नंखाय। मानोना जाय बिफां मुराखौ देखायनानै बे निउसखौ बानायनाय जादोंमोन बा बे निउसखौ भाइरेल खालामनाय जादोंमोन, बे बिफां मुरानि थुख्राफोरखौहाय दंफांफोरखौहाय जोङो अलरेडि सिज खालामनानै लाबोनाय जाखादोंमोन आरो जों बेखौ हमनाय जाखादोंमोन। दा अब्ला आं बेखौसो सानदों जे जों जुदि जोंनि चक्रशिला वाइल्ड लाइफ सेंचुरीयाव बिफां दाननायखौ उदिस गैयाब्ला जों माबोरै बे बिफां दाननायखौ मोननानै सिज खालामनो हाखो, हमनो हाखो? दा जों थाद'नाय गैयै जोंनि स्टाफफ्रा खस्थ' खालामनानै पेट्रलिं खालामनायखायसो डिउटि खालामनायखायसो जों बे दंफां दाननायखौ मोनदों आरो सिज खालामनानै लाबोनो हादों। आरो जुदि जोङो उदिस गैयाब्ला, जों जुदि डिउटि खालामाब्ला बे इसिबां ग्रोम ग्रोम गय बारि बायदि ग्रोम ग्रोम साल बिफांफ्रा सालबारिया दिनै बोरै दङ? दा बेफोरनो फोरमान होयो जे बेफोर खोथाफ्रा नंखाय। बेफोरखौ जायफोरानाखि मोनसे निउस खालामनानै भाइरेल खालामहोदोंमोन बिसोरनि उद्देश्यआ मोजां नङामोन, बेखौ आं सानो। आरो
जाय बिफां मुराखौ देखायनानै निउस भाइरेल खालामनाय जादोंमोन बे जायगाया जोंनि बे होरनागुरि थारायबारि गामिजों नांजाबनाय सालबारियावमोन। दा आं जेब्ला दिननिफ्राय बे वाइल्ड लाइफ सेंचुरियावहाय दायथ'खौ लाफैदोंमोन बिनिफ्रायनो बिसोरो बुंबाय थायो जे बे हाग्राबारिया अर्थात सालबारियाहाय बे गामि दरनैजों बेंनानै दोनजानाय होननानै। दा नंखायनो आं सानो जे जायफोर बिथांमोना निउस खालामनाय समावहाय बिनि सोमोन्दै लेक्सार हैदोंमोन बिबुंथि हैदोंमोन बैसोर बिथांमोनानो हयथ' दानग्रामोन। मानोना जोंनि डिपार्टमेन्टजों जोंनि स्टाफजों बे देखायनाय मुरानि दंफांफ्रा जेब्लानाखि सिज खालामजादोंमोन हमनानै लाबोजादोंमोन अब्ला बिसोरो गावसिनि थांखिया जाफुङैनि थाखाय साक्सेस जायैनि थाखाय बिसोरो हयथ' जोंनि स्टाफनि सायाव रागा जोंनाय फैदोंमोन। होखारनो थाखाय बिसोरो गावसोर दाननाय बिफांनि मुराफोरखौ देखायहैनानै जोंनि डिपार्टमेन्टखौ अर्थात हाग्रा बिफानखौ बा जोंनि चक्रशिला वाइल्ड लाइफ सेंचुरिनि स्टाफफोरखौ बदनाम खालामनो थाखाय बिसोरो हयथ' गोसो जानानै इन्टेनसनेलि बे निउसखौ भाइरेल खालामहोनाय जादों। खारन जिहेतु बे गावसोर होननाय बायदिब्ला बे दंफां बारियाहाय गावसोर गामि दरनैजों बेंनानै दोनजानाय बे हिसाबै निस्सय गुबुन जायगानि मानसिफ्रा रावबो हाबनानै बेवहाय दानफैनो हाखानाय नङा आरो बेनिखायनो बे दाननायफ्रा निस्सय बे गामिनिनो जाखागोन। आरो जोंनि आन्दाजाव हयथ' बे जायफोरनाखि इन्टेनसनेलि गाज्रि गोसो लानानै जोंनि हाग्रा बिफानखौ अर्थात जोंनि वाइल्ड लाइफ सेंचुरिखौ बदनाम खालामनो थाखाय जाय निउसखौ खालामहैदों बिसोरनो हयथ' बे गाज्रि खामानिखौ मावदोंमोन। दा दिनैनि बे जोंनि खेंफोरथिनि गेजेरजों आं दिनै मोनसे बाथ्राखौ लोगोसे खावलायफानो लुबैदों जे जाहाथे जोङो बेफोर माबा मोनसे गाज्रि उद्देश्य लानानै खामानिखौ मावबाय थाया, जोंनि दंफां लाइफांखौ फोजोबस्राङा, जोंखौ दंफां लाइफांखौ लाखिनायाव हेफाजाब होयो रायजो राजाफ्रा गासैबो, आरो गाज्रि उद्देश्यजों जाहाथे डिपार्टमेन्टखौ बदनाम होआ। खारन जों नुदों दाखालिनि बे भाइरेल जानाय निउसावहाय फांनैसो दानफायनाय बिफांनि मुराखौनो बारा देखायनो बबेबा नङैनि मुराखौ लाबोदेरलायनानै बहाय फज'देरलायनानै बुरजा देखायनो सेस्था खालामलायनो। आरो बेफोरनिफ्रायनो जोङो एसे आन्दाज खालामनो हायो जे बेखौ जे इन्टेनसनेलि बा गोसो जाथारनानैनो डिपार्टमेन्टखौ बा हाग्रा बिफानखौ बदनाम खालामनो निउसखौ भाइरेल खालामनाय जादों बेखौ जोङो आन्दाज खालामनो हायो। दा नंखायनो दिनै आंनि बे खेंफोरथिनि गेजेरजों लोगोसे आं बेखौनो जोंनि चक्रशिला वाइल्ड लाइफ सेंचुरिनि सिङाव थानाय बा खाथि खाला थानाय गासैबो गामिनि रायजो राजाफोरजों लोगोसे जोंनि बिटिआर हालामाव थानाय गासैबो रायजो राजाफोरखौ आं खावलायनो लुबैयो दिनै बे चेनेलनि गेजेरजों जे जेसेबां दिन बिफां लाइफाङा बे मिथिंगायाव थागोन अब्लासिमहालागैल' जों मानसि माहारियाबो थांनानै थागोन। जेब्ला बिफां लाइफांफ्रा जोंनि बे मिथिंगानिफ्राय दंस जालांजोबगोन अर्थात जोबस्रांगोन अब्लानो जों मानसि माहारियाबो जोबस्रांलांगोन अर्थात आनज्रायलांगोन। मानोना जों जाय बारखौ हां लानानै जों जाय गेसखौ हां लायाबालानो एक मिनिटबो थांनानै थानो हाया बै गेसखौ अर्थात बारखौ अर्थात जों हां लानाय बारा बे बिफां लाइफांनिफ्रायसो मोननाय। होमब्ला बिफां लाइफां जोबस्रांनाय माने जोंनि जिउआनो माने मोनसे गाज्रि अबस्थासिम थांनाय। आरो जेब्लानो बिफां लाइफांफ्रा जोबहैगोन अब्लानो जोंनि थांनानै थानायाबो कठिन जागोन। नंखायनो आङो जोंनि गासैबो रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायनो लुबैदों जाहाथे नङै बाथ्राफोरखौ लानानै डिपार्टमेन्टनि उल्थायै अर्थात डिपार्टमेन्टखौ माबा मोनसे बदनाम खालामनो बिदि गाज्रि उद्देश्यजों जाहाथे इन्टेनसनेलि
बिदि निउस भाइरेल खालामा आरो बिफां लाइफांखौ फोजोबा आरो बिफां लाइफांखौ मोजाङै मोजां रैखाथि होनो आरो बेखौ जोंहा फेहेरलांनो थाखाय जाहाथे बयबो रायजो राजाफ्रानो जों डिपार्टमेन्टजों हाग्रा बिफानजों कपारेसन खालामो मदद खालामो बेखौनो आङो खावलायो। जोबनायाव आं बेखौनो बुंनो सानदों जे जोंनि बिटिआरनि सासे गिलिर मानसिया गिदिर नङा दे गिलिर सासे बुंदोंमोन जे दुरबल अर्थात गोथै नाफ्रासो बोहैनाय दै दाहारजोंहाय बोहैलांफायो अर्थात बेजों दावफालाङो। नाथाय जाय नाफ्रा सक्ति गोनां बा अर्थात गोथां बे नाफ्रा बोहैनाय दै दाहारनि उल्थाजोंसो दावखोलाङो होननानै दा जोंबो बे रोखोमनो इलिगेल एक्टिभिटिस खालामग्राफोरजों जों खुनुदिन कमप्रमाइस खालामाखै आरो उनावबो जोङो खालामनाय नङा। दा नंखायनो आङो बयखौबो खावलायबाय जाहाथे जोङो बिफां लाइफांखौ होबथानो थाखाय बा रैखाथि होनो थाखाय बेखौ फेहेरलांनो थाखाय जोंनि हाग्रा बिफांखौ जाहाथे बयबो रायजो राजाफ्रानो हेफाजाब होयो मदद होयो आरो जोङो जोंनि आबहावाखौ मोजां लाखिनो हायो बेखौनो खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। जि नहक माने दाखालिसो माने निउस पर्टेलाव बे जोंनि बावखुंग्रि गाहायाव जिथानाखि माने बे मोननै गामिनि लाखिनाय सालबारि बागानाव जिथानाखि मोनसे फिसा माने घटना जानानै थांदोंमोन। दा बेखौ लानानै जाय बिथांमोना माने प्रसार खालामदोंमोन दा टटालि जों बेखौ जोङो नायनानै जों नुदों आरो रायजो राजानिफ्राय जोङो बेखौ मिन्थिदों जे बिथांमोनहा टटालि माने गावसोरनो गोदोनिफ्राय जों जेला बेवहाय जों प्रटेक्सनाव फैयाखैमोन बिथांमोनहा गावसोरनो बेंनानै दोनखानायमोन। दा बेवहाय मोनसे गामिया सिगुन बिफां फांनै फानदोंमोन। दा बेखौ लानानैनो बियो न'नि सिला खाथियावनो फाननाय बे बिफांमोन। दा बेखौ जों नायनो थांनायावनो जों प्रटेक्सना बाव थांनायावनो दा बावहाय गावसोर बे मोननाय आरो मोनैखौ लानानै दावराव जालायनायनि गेजेरजों जे स्टाफआ मानो बेवहाय फैखो माखो होनलायनानै थारमाने दा ओरैबायदि माने जों थांनायखाय माने जोंखौ बै मोनसे गामि गावसोर साल दंफां लाखिनानै दोननाय बे रायजोआ दा बिसोर बिथांमोनहा गावसोरनो सिगाङाव मावनानै बेखौ लानायमोन। दा बिथांमोनहा दा बेखौनो माने जों बेवहाय स्टाफ थांनायखाय माने गावसोर मोनैनि जोंखौ माने जोंनि बे जोंनि स्टाफखौ माने ब्लेम खालामनो थाखाय बिथांमोनहा माने निउस पर्टेलखौ दा बिथांमोनहा माने गावसोरनो लेंहरनानै बिसोरो जोंखौ माने ब्लेम खालामनो स्टाफखौ माने बिथांमोनहा माने स्टेटमेन्ट होदों आरोखि। खिन्थु बे गासिबो माने भुवा आं बेखौ बुङो आरोखि। दा बिथांमोना जिथा लिगेल बेखौ स्टेटमेन्ट होनांगौ। दा बिथांमोना नङै बाथ्राखौ जोंनि स्टाफखौ बे जोंनि वाइल्ड लाइफ रेन्जनि बे माखासे स्टाफफोरखौ माने बे माखासे केम्पआव थानाय बे स्टाफफोरखौ जोंखौ माने ब्लेम होनो बिथांमोना माने टारगेट खालामबाय थाखायो आरो गावसिनि सुबिदाखौ गावसोर मोनैनि थाखाय बिसोरो जोंखौ माने ब्लेम खालामबाय थानो बिसोर सिगांनिफ्रायनो टारगेट दंखाबाय थायो। दा बिथांमोना ओंखायनो बेखौ बोरै खालामनो हायो बे स्टाफखौ बोरै माने ब्लेम खालामनो हायो दा बिथांमोना बेखौनो स्टेटमेन्टखौ होबाय थायो आरोखि। ओंखायनो आं सानो जे रायजो राजाफ्राबो हयथ' बे नंखाय माने स्टेटमेन्टआव जाहाथे माने बिथांमोनहा हयथ' बाहाय माने जेबो माने जाहाथे माने हेल्प खालामा। जोङो अराय सम जोङो बे एरियाखौ हर सान जोङो प्रटेक्सन होबाय थायो। ओंखायनो आं बेखौल' मानगोनां रायजो राजा बिथांमोनखौ आं खावलायो जे बिथांमोनहा जोंनि स्टाफजों जाहाथे सापर्ट खालामो। आं बेखौसो मानगोनां रायजो राजा बिथांमोनखौ आङो स्टाफनि जानानै आं खावलायो आरोखि। दा जोङो बे चक्रशिला वाइल्ड लाइफ सेन्चुरि हाजोखौ बेंबोनाया आजि जोङो बुहुद बोसोर जाबाय। जोंनाव बेवहाय खुनु माने इलिगेल होननाय जिनिसानो जों जै स्टाफ बाहाय जों मेजरिटि जाबाय आरो बिनिफ्राय टटालि बन्द'खासै। दा फैनानै जे बावहाय हर सान अबैध' भाबै माने 2 नाम्बारि दंफां बिजनेस जाबाय थायो दानफायबाय थायो।
बे बुंनाय रावफ्रा माने टटालि माने मिसा आरोखि आं दा बेखौनो आं खावलायो जाहाथे माने बेफोरबादि भुल माने थयथ' बा मिसाफोरखौ जाहाथे होआ आं बेखौल' मानगोनां बिथांमोनखौ आं गुरै खावलायो आरोखि आं बेनो आरोखि गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडिर'जों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेबक समाजजों गनायथि होजानाय आइएफआ बीएम इनस्टिट्यूट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदा लोगोसे 2024-25 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो फैगौ जोबथा जुन दानसिम मुं थिसननाया सोलिबाय थागोन 12 एबा एचएस नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथायखौ लानो हागोन क'क्राझार सहरनि गोजोनपुरी एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइएफआ बीएम इनस्टिट्यूट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय मेडिकेल लेबरेटरी टेक्न'लजी फार्स्ट एड पेशेंट केयार एंड एसिस्टेंट नार्सिं ओटी टेक्निशियन आईसीयू टेक्निशियन रेडियोलॉजी टेक्निशियन बेफोर कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै बीएसएस जों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं जुदि नोंथांमोना बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला आइएफआ बीएम इनस्टिट्यूट अफ पेरामेडिक्सनि 9395899391 एबा 9821663110 मबाइल नम्बराव थोंजों सुलाद लाहरनो हागोन